गिबि गिबियावनो खुलुमबाय बाथौ बिबुंसार नोंथांमोननिसिम आरो नायगिरि धोरोम सिबियारि बिथांमोननिसिम आंनि गिबि खुलुमनाय बावहरबाय। दिनैनि बे दिनाव आङो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि जिल्ला दावबायनाय हाबाफारि लानानै बिथांमोना दिनै जोंनि बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय नैबे सानजा गहपुर बिया बाथौ गौथुमनि सिङाव थानाय दालाय आफाद बरफुख्रि बाथौ थानसालियाव मोनसे जथुमा खुंनायाव नुजाफैनो हादों बा जथुमा लाफैदों। बेखौ नुनानै आङो माइनाव आफादनि बोसोनगिरि हिसाबै बिथांमोनखौ साबायखर बावदों, वेलकाम खालामदों। मोजां जादों। जोङो जोंनि सिबियारिफोरखौ बा जोंनि गौथुमफोरखौ फसंथान गौथुमफोरखौ फोजाखांनोब्ला जोङो अरायसम सांग्राङै आरो जौगासारनि हाबाफारि लानांगौ जानानै फैयोब्ला सम सम जोंनि गेजेराव गौमा सुबुं खालामनानै जों गावनि गेजेरावनो धोरोमनि बेलायाव सरसा खालामबाय थायोबा जोङो गासै जोंनि सिबियारिफोरखौनो जों खौसे खालामनो हायो आरो धोरोम जौगानाय बिथिङाव जोङो मदद होलायनो हायो, बानजायलायनो हायो। आरो बे थांखिखौनो लानानै दिनै दुलाराय लाइमोन आफाद दिनै जोंनि बे जायगायाव सौफैदों। जोबोद मोजां जादों। बे जिल्ला दावबायारि लानानै रायजो राजा लाइमोनफोरनि गेजेराव बानजायनो हानाय जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि थांखि आरो मावफारिफोरनि सायाव बुंफोरनाय आरो इयुनाव फैगौ दिनफोराव मा मावनो लादों बेफोरखौ जाहाथे लाइमोनफोरा बुंथिनानै होयो। जोबोद मोजां जादों। बेबायदिनो जुदि सम सम हाबाफारि लाबाय थानो हायोबा जोंनि समाजा, जोंनि बाथौ धोरोमा निस्सय जौगागोन फैबाय थानाय दिनाव। आरो बेनो जोंनि गुबै थांखि। बे हाबाखौ लानांगौ जों सम सम। आरो जिल्ला लाइमोना लाबोबायबो थादों आरो दासिमबो लागासिनो दं। दा बे बेलायाव आङो फोरमायनोसो सानदों दे जोंनि दुलाराय माइनाव आफादाबो लाबोबाय थादों बे जिल्ला दावबायनाय माइनावफोरखौ लोगो हमनानै धोरोम सिबिनायाव सांग्रां लाखिनाय बेफोर हाबाफारिखौ देग्लायबो लादों। खिन्थु दुलाराय माइनाव आफादा दा डेटखौ थि खालामथ'नो हायाखै। जिल्ला दावबायगोन होननानै थांखि लानानै दं। निस्सय बिथांमोना फैगोन जोंनि जायगायावबो, जेरावबो जिल्लायावबो दावबायगोन। गिबियाव जेरै दावबायदों बेबायदिनो दावबायबाय थानाय हाबाफारिखौ लाबाय थादों आरो लाबाय थानांगोन। दा जोंहाबो इयुनाव माइनावफोरखौ सांग्रां खालामनो थाखाय, धोरोमाव खौसे खालामनो थाखाय, बाथौ धोरोमनि आसार निथि गियानफोरखौ राफोद खालामनो थाखाय माइनावफोरखौ जोङो सम सम सेमिनार लाबाय थानाय जायो बायदि आयदानि सायाव सोनारनानै। दाबो जोंहा 5थि सेमिनार लानायनि थांखि लानानै दङ, जुजा खालामगासिनो दङ। दा मोनसे जोंहा मावफुं मेल जागोन। बे मावफुं मेल जायोब्ला जोंहा थि थारिख आरो जायगाखौ थि खालामना लानाय जागोन। बेखौ आङो बाथौ बिबुंसारनिसिम फोरमायहरनाय थाबाय। दा जोंनो बिमाफ्रानो न'खरनि गुदि गाहाय, न'खरखौ मोजाङै सालायो हिसाबै दिनै समाज सालायनायाबो जोंनि बिमाफोरनि दायित्व'। मोनसे समाजखौ आबुङै सामलायनो बा सालायलांनो थाङोब्ला बेयाव बिमा माहारि आरो लाइमोन गासैखौबो नागारनानै मोनसे समाजा गोग्गो जानो हाया, आबुं समाज जानो हाया। मोनसे धोरोमखौ गेबेङै जौगालां खालामनायाव जोंनि गासिबो बिबान दं। बिनि थाखाय जोङो मोनफा मोनफा दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानानै लाइमोन आफाद, माइनाव आफाद बिबान होनानै हाबाफारिखौ आथिखालाव मावबोबाय थानाय जादों। आरो बे हाबाफारियाव जोङो जाफुंसार जानो हादों एसेब्लाबो बुंनांगोन। मानो होनबा जों दुलाराय आसाम हादोराव अनगायैबो गुबुन गुबुन हादोर जेरै अरुणाचल प्रदेश, पासिघाट, मेघालय, नेपाल, दार्जिलिं बेफोरबायदि जायगायावबो आरो गोबां दिल्लीयावबो थांनानै जोंनि बाथौ धोरोमखौ फोसावनो हानाय, मिथिसार होनो हानाय हाबाफारियाव दिनै दुलाराय बाथौ गौथुमा खामानि मावनायाव सानस्रिगासिनो दं। आरो बे गोथार लामा, बे लामाजों बयबो दावगायदों। आं बेखायनो दिनैनि दिनाव मेसेज होनो सानो जे बयखौबो बाथौ सिबियारि रायजो राजा नोंथांमोननिसिम जों जाहाथे सोलोंथाइ लानानै रोंनाय रोङै गासिबो सिबियारिफ्रानो जाहाथे बाथौ धोरोमखौ फोथांनानै बुहुमाव फोगोमनानै गेरेमसा महर गायसननानै गालांनो थाखाय जोंनि समाजाव
गोग्गो समाज दानानै बाथौ धोरोमखौ बिथाखौ मोजाङै गायसननानै गालांनो थाखाय जों साखाफारा जाय फारा-फारि खामानि मावनो बिबान लादों आरो बेखौनो जों नारा नाथा मावबाय थानाय आथिखालाव जागासिनो।